बेयावथ' गोबां टायार दङ नै बेफोरखौ नायनांगोन सेकेन्ड हेन्ड टायार गोजा बेफोर गासिबो ओमफ्राय जों दा अबेखौ लागोन अबेखौ लाया जागासिनो आरो टायाराथ' गासिबो इसिबां माने मोजांद्रायबो नङि गैया गाज्रिद्रायबो नङि गैया नों मिडियाम गोसो बायदि बासि लानो हागोन आरोखि ओमफ्राय दामा बेसेबां मोजां जागोन इसिबांनो दाम जालांगोन गासिबो दा नैबेयावबो दं बाहेरायावबो दं ओरै एकदमबारे गासिबो टायारनिल' बुंफबखानाय आरोखि जों सिमलागुरियाव दं दा सिमलागुरियाव जों टायार लानो फैदोंमोन ओमफ्राय नै दा टिउबबो लाबाय टिउब गोदानबो लाबाय थारमाने टिउब टायार मोननैबो गासिबो सोलिखालाम नालाय बेखायनो जों दा लानो फैबाय बेखौ दा नायदो नै बेखौ हरखोना बेलेगखौ लाबोखो बेलाय कंपनी पढ़ाय आहे हेतु कंपनीत আছে हेतु लिखाय আছে তার লেভেল মারা ইংরেজি তার दे रेस्ट लोंनो হ্যাঁ रेस्ट लोंनो রিসেলিং না হেতু লব যদি হেতু লব দুটা আছে दा आं न'आव थांफिनगासिनो ओमफ्राय आं भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामासै ओमफ्राय आं बेखौ दा फिटिं खालामनायखौ आं देखायनो हानाय नङा थारमाने होनब्ला आं गारिखौ आं लायला थारमाने बेलेगसो लायसिगोन आं बेलेगाव थांसिगोन बेखायनो आं दा ससेल' होनाय जासिगोन ओमफ्राय भिडिअ लानाय जासिगोन आरो ओमफ्राय आङो बेलेगाव थांसिगोन थारमाने बेलेगाव मोनसे खामानि दं ओंखायनो आङो बे भिडिअखौ लानो हानाय नंला आरो बेखायनो निमाहा बिनाय थाबाय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो भिडिअआव गोदानखा नोंथांमोना बेखायनो साबस्क्राइब खालामनानै होदो दा एसेनोसै भिडिअखौ नायलांदोल' जोबजासिम